खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि बिजनीनि सिङाव थानाय 2 नं थाइसुगुरि गामियाव कंग्रेस दोलोआ बुथ कमिटि दाफुंबाय। जिस्नि नं सुबाइजार ब्लक युथ कंग्रेस कमिटिनि बानजायनायाव कंग्रेस दोलोआ 2 नं थाइसुगुरि गामियाव गामियारि रायजोफोरजों सावरायनायजों लोगोसे बुथ कमिटि दानाय जादों। बे हाबाफारियाव चिरां जिल्ला कंग्रेस दलोनि आफादगिरि सन्जीब औवारी, आसाम कंग्रेस दलोनि बुंथिगिरि जमशेर आली आरो जिस्नि सुबाइजार बियाबाव कंग्रेस दलोनि बिजाथि जानो गोनां बिनिमय बसुमतारिया बाहागो लादों। चिरां जिल्ला कंग्रेस दलोनि आफादगिरि सन्जीब औवारीया बुथ कमिटि दानाय हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिनि गेजेरजों बिपिएफ दलोनि गाहाय दैदेनगिरि हाग्रामा महिलारिया दैदेनगिरि जानानैबो गावनि सोमोन्दै सिनायनो हायाखै। बिनिखायनो फैगौ बिसायख'थियाव जिस्नि नं सुबाइजार बियाब कंग्रेसनि बिजाथि बिनिमय बसुमतारिनो भट होनानै देरहासार खालामनो थियारि जादों होननानै फोरमायदों चिरां जिल्ला कंग्रेस दलोनि आफादगिरि सन्जीब औवारीया। बिनि अनगायैबो सन्जीब औवारीया खौरांगिरिनि गेजेरजों मा बाथ्रा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिखौ आंनिफ्राय गोजोननाय हरग्रोबाय। दिनै बे 6 नम्बर थाइसुगुरि गामियाव जोंनि बे सुबाइजार ब्लकनि युथ प्रेसिडेन्टनि उद्दगाव दिनै जों बे मेलखौ लानाय जादों। बे जाहैबाय जों कंग्रेसखौ बे जायगायाव जों माबोरैहाय जों फसंथाय खालामनो हागोन, माबोरै गायसननो हागोन बिनि सोमोन्दै जों सावरायदों। आरो बेजों लोगोसे जों दिनैहाय बे 6 नं थाइसुगुरियाव जों बुथ कमिटिबो दाबाय आरो बिनि रायजो राजाफ्रा दिनै जोंनि बे कंग्रेस दोलोआ जे जों बाहाय बाहागो लाफैदों बेखौ जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोबोद रंजाखांनाय फैदों। बे जाहैबाय जोंनि स्टेटआव जे गौरब गगৈ गोदान प्रेसिडेन्ट बिनि जे बेखौ नुनानै बिराद गोजोननाय फैदों आरो निस्सय गौरब गगैया जोंनि गासैबो आसामखौ बा बिटिसिखौ जौगानाय लाबोगोन आरो सान्थि लाबोगोन होननानै आसा खालामनानै दिनै बेहाय बे सावराय मेलाव बयबो बे थाइसुगुरि गामिनि रायजो राजाफ्रा नुजाफैदों आरो बे जोंनि बुथ कमिटि दानायावबो मदद होदों। आरो दिनैहाय बे थाइसुगुरि गामिनि रायजो राजाया इउपिपिएलनि खामानिखौ गोजोननाय मोनाखै, बिपिएफआ जि 17 बोसोराव खामानि मावबोदों बे खामानि मावनायखौबो गोजोननाय मोनाखै। मानो होनबा दिनै बिपिएफआ गावनि जे स्ट्रेंथ लाखिनांगौमोन, गावनि जे पार्टिनि गाव जे अपोजिशननि लिडारमोन बे लिडारनि सोमोन्दै बियो गाव बुजिनो हायाखै। ओंखायनो दिनै अपोजिशन सियाराव बियो जिरायाखै आरो बेनिखायनो दिनै रायजो राजाफ्रा गोसोआव एसे सोंलु फैदों जे हाग्रामायाबो रायजो राजानि थाखाय मा डेभेलपमेन्ट उन्नति खामानि मावगोन आरो इउपिपिएलआबो रायजोखौ माबोरैहाय गोजोननाय होनो हागोन बिनि थाखाय रायजो राजाफ्रा सोंलु फैदों। निस्सय जोंनि कंग्रेस दोलोआ दा सुबाइजाराव जोङो बिजाथि होगोन होननानै जों थिरांथा लादों। खालि सुबाइजारल' नङा, जोङो गासिबो बिटिसि एरियायावनो जोङो गासिबो केन्डिडेटखौ जों होजोबगोन होननानै जोंनि गोजौनिफ्राय जोंनाव दासिम इनफरमेसन दङ। दाथ' जों ओंखारबाय कंग्रेसआ बुंनो थाङोब्ला जोङो एबारसो जरदार एकदम गोख्रों माबायै हाबदों। बेनिखायनो निस्सय कंग्रेसआ 25-30 मोननायनि लामा दङ।